गिबियावनो बयखौबो गोदान आपडेट यूट्यूब चेनेलखौ नायगिरि नोंथांमोनखौ फिन बरायफिनबाय गोदान भिडिअनि गेजेरजों आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ लाबोदों नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखादों जानो हागौ दिनै भिडिअआ मानि सायाव जागोन आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन जायफ्रा Paytm जों लन लागोन नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायथार आरो जायफ्रा नोंथांमोना दाख्लैबावै आं मोनसे भिडिअ हगारदोंमोन लन लानायनि बेखौ लानो रोङाखै नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायबानो जाबाय गोबां मानसियानो नायदों दै बिनिफ्राय गोबां मानसियानो लनखौ लानो हादों आरो सोरबा खायफा लनखौ लानो हायाखै जायफ्रा लानो हायाखै जायफ्रा लानो हादों बेयाव मा रिजन दङ आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन आरो जोंहा अनलाइनाव जोंहा अफलाइनाव थाङालासिनो अनलाइनाव जोंहा मबाइल बा कम्पिउटारजों न'आव थानानै जोंहा अफिसाव थाङालासिनो लन लानो जायफ्रा गोसो नोंथांमोना हागोन जोंहा 10 मिनिट बेफोरबायदिनो 20 मिनिटावनो नोंथांमोना आर्जेन्टलि लन लानो हागोन आं नोंथांमोननो नैबे भिडिअखौ क्लियार खालामनानै होगोन नोंथांमोना फारसेनिफ्राय नायबानो जाबाय फारसेनिफ्राय आं नोंथांमोननो खोन्थानानै होगोन आरो आं बेयावनो बुंनो सानो जायफ्रा गोदान आपडेट यूट्यूब चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय नोंथांमोना आरो बुजियाब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन आं नोंथांमोननि बै कमेन्टखौ रिप्लाय हरगोन जायफ्रा नोंथांमोना अनलाइनाव लन लानो गोसो नोंथांमोना मा डकुमेन्ट थानांगोन आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थालांनि नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय आरो लोगोसे भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय Paytm जों माबायदि लन लायो बेखौ आं नोंथांमोननो एसे शेयार खालामगोन आरो मा जा थानांगौ जोंहा बेंकआ मा जानांगौ अब्लासो लन मोनो बेखौ आं नोंथांमोननो खोन्थालांनोसै फार्स्टआवनो थानांगोन नोंथांनाव आधार कार्ड बिनिफ्राय भटार कार्ड पान कार्ड थानांगोन बिनिफ्राय आं नोंथांमोननो खोन्थानि जायफ्रा नोंथांमोना दाख्लैबावै आं मोनसे भिडिअ हगारदोंमोन बेयाव लन लानो हायाखै मानि थाखाय लानो हायाखै आं नोंथांमोननो खोन्थानि नोंथांनि CBIL एकाउन्टखौ नोंथांमोना चेक खालामनांगोन नोंथांमोननि CBIL स्करखौ नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय जायफोरना CBIL स्करा नोंथांमोना थिग दङ अब्लासो नोंथांमोना लनखौ लानो हागोन जोंहा अफिसफोराव थांनानै अफलाइनै जोंहा बेंकफोरनिफ्राय जोंहा लन लायोब्ला जोंहा मा स्टेटमेन्टफोर माखासे होनोबो गोनां जायो बिनिखायनो जोंहा अनलाइनाव लाब्लाबो जोंहा माखासे स्टेटमेन्टबो बियो बिनिफ्राय माखासे बेयाव जोंहा CBIL स्करफोरखौ थिग खालामना लानांगौ CBIL स्करा थिग जायोब्ला जोंहा स्टेटमेन्ट होनांगौनि जेबो गोनांथि थाया बिनि थाखायनो आं नोंथांमोननो खोन्थानि CBIL स्करखौ जोंहा मायाव नायगोन आं नोंथांमोननो बेखौ शेयार खालामगोन नायबानो जाबाय फार्स्टआव आं नोंथांमोननो CBIL स्कर चेक खालामनायखौ नोंथांमोननो खोन्थागोननि नोंथांनि बेंकनि CBIL स्करा नोंथाङा डाउनब्ला नोंथाङा बेखौ लनखौ मोननाय नङा आरो नोंथांनि बे CBIL स्कर नोंथांनि बेंक एकाउन्टआ गैयाब्ला नोंथाङा लनखौ मोननो हानाय नङा बेखौ नोंथांमोना गोसो होनानै खोनासंबानो जाबाय आरो नोंथांमोना नायलांबानो जाबाय नोंथाङा CBIL स्करखौ चेक खालामनो थाखाय नोंथाङा Paytmआव हागोन नोंथांमोना आरो फनपेआव हागोन नोंथांमोना आरो गुगोल पेआव हागोन दा आं नोंथांमोननो खोन्थागोन गुगोल पेआव जोंहा CBIL स्करखौ माबायदि चेक खालामो आरो बेसेबां थानांगोन CBIL स्करा बेखौ आं नोंथांमोननो खोन्थालांनोसै अब्ला आं नोंथांमोननो खोन्थानोसै नायबानो जाबाय जायफोरा दासिमबो नोंथांमोना CBIL स्करखौ चेक खालामरोङाखै नोंथांमोना दिनै नैबे भिडिअखौ नायनानै रोंगोन नोंथांमोनाबो गावबागाव खालामबानो जाबाय गावबागाव बेंकनिखौ अब्ला बेयाव दङ नै नायबानो जाबाय जिपे गुगोल पे बेखौ आं नोंथांमोननो थुनानै खोन्थालांनोसै अब्ला नायदो बिनि पेजआ गेवबाय गाहायाव बोख्लायदो बेयाव नायदो नोंथांमोननो आं खोन्थानि बेयाव नोंथांमोना नुगोन नायबानो जाबाय चेक इउर CBIL स्कर फर फ्रि बेयाव नोंथांमोना फ्रियावनो नोंथांनि CBIL स्करखौ नोंथांमोना नायनो हागोन बेखौ चेक खालामनो थाखाय नोंथांमोना बे चेक CBIL स्कराव थुनानै होबानो जाबाय नोंथांनि CBIL स्कराव बेयाव थुदो अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन बेयाव गासिबो राइट ओंखारगोन बिनिफ्राय नोंथांमोना बेयाव थुबानो जाबाय चेक इउर स्कर नाव बेयाव नोंथांमोना खनसे थुनानै होबानो जाबाय बिनिफ्राय नायबानो जाबाय गोजौआव नोंथांनि फन नाम्बारा फैगोन बिनिफ्राय बेयाव नोंथाङा नोंथांनि फार्स्ट नामखौ होनांगौ बिनिफ्राय लास्ट नामखौ होनांगौ नायबानो जाबाय पान कार्डआव थानायखौ होबानो जाबाय दै बेयाव दंखायो नै पान कार्ड बेयावबो दं पान कार्डनिखौ सेम टु सेम होबानो जाबाय अब्ला आं होलांनोसै नायलांबाय थादो ओमफ्राय आं गासिबखौबो होबाय बेयाव दा थुगोन आङो कन्टिनिउ नायबानो जाबाय बे गुबुननि मबाइलसो आं नोंथांमोननो खोन्थादों अब्ला बेफोरबायदि चेकिं खालामबाय थागोन नायबानो जाबाय बेयाव दङ ट्राइ एगेन बेयाव मा जोंना CBIL स्करखौ जोंहा बे बेंकआव मोनाखै नोंथांमोना जायफ्रा बेफोरबायदि जादों नोंथांमोना लन लानो लुगैनाङा नोंथांमोनाव लना फैनाय नङा नोंथांमोना फार्स्टआव CBIL स्करखौ नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय बेफोरबायदि गेवदोंबा नोंथांमोना मोननाय नङा आरो आं नोंथांमोननो खोन्थानि नायबानो जाबाय नोंथांनि CBIL स्करा बेफोरबायदि गेवदोंब्ला नोंथाङा लनखौ मोनगोन नायबानो जाबाय आं नोंथांमोननो खोन्थाबाय बेयाव जोंहा गुगोल पे जोंहा Paytmफ्राव नायनो हायो नोंथांनि CBIL स्करा बेफोरबायदि गेवदोंब्ला नोंथाङा लनखौ अनलाइनै नोंथाङा मोननो हागोन जायफोरना CBIL स्कर गैया नोंथांमोना लनखौ लानो हानाय नङा बिनि थाखाय नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय CBIL स्करा जोंना थाब्लासो जोंहा लनखौ लानो हायो बेयाव जोंहा CBIL स्करा जोंहा 90 बिदिनो 800 900 बेफोरबायदि थानांगोन अब्लासो जोंहा लनखौ मोननो हागोन अनलाइन थ्रुयै जायफोरना बेफोरबायदि गैया नोंथांमोना लनखौ लानो हानाय नङा नोंथांमोना ट्राइ खालामबाय थानानै जेबो लाब गैया बेयाव नोंथांमोना जायफोरना CBIL स्करा डाउनाव दङ नोंथांमोना मोननाय नङा नोंथांमोना
900 800 नोंथांमोना सिबिल स्करखौ खालामनो हागोन। जायफ्रा खालामाखै बिनि ट्रिकखौ नोंथांमोना अनलाइनाव नायब्लाबो गोबां नुनो मोनगोन। नोंथांमोना भिडिअफ्राव नोंथांमोना नायै नोंथांमोना माखासे नोंथांमोना गावबा गावनि मबाइलजोंनो सिबिल स्करखौ नोंथांमोना बारायनो हागोन। अब्ला लोगोफोर आं नोंथांमोननो दा मोनसे खोन्थाबावनोसै। जायफ्रा नोंथांमोना पेटिएमजों लन लानो नागिरदों नोंथांमोननो खोन्थानि आङो। नोंथांमोना बेयाव गोबां गोरोन्थि मानसिफ्रा बुजियो। जायफ्रा बुङो नोंथांमोना बेखौनो खोनासंनानै नोंथांमोना लनखौ लानो नागिरो। जायफ्रा जोङो पेटिएमाव लन लानो नागिरो नोंथांमोना बियो गोरोन्थि। जोङो पेटिएमजों मालाबाबो लन लाया। जोंहा पेटिएमआ बेयाव प्रम'सन खालामनानै होयो। माखासे जोंहा गुबुन गुबुन गिदिर कम्पानिफोरखौ बेयाव लाबोनानै होयो। बिनिफ्राय जोंहा बेयाव साबमिट खालामनानै जोंहा लनखौ लानांगौ जायो। बिनिफ्राय जोंहा पे खालामनाय समाव मा जायो नायबानो जाबाय। बेयाव दङ पे लन। बेयाव आं नोंथांमोननो थुनानै खोन्थानि। बेयाव नायबानो जाबाय पे लन एमआइ। बेयाव नोंथांमोना बेयाव नों जिखुनु कम्पानिफ्राय नोंथाङा बेयाव लन लायोब्ला नोंथाङा नोंथांनि बेंक एकाउन्टनिफ्राय पे खालामनानै हरनांगोन। बेयाव सार्च खालामबा फैगोन नोंथांनि कम्पानिया। नोंथाङा बबे कम्पानिनिफ्राय नोंथाङा लनखौ लादों बेफोरबायदि नुजागोन। बिनिफ्राय दा गोरोन्थिया बेसो जोंहा बेयाव नायबानो जाबाय गोबां कम्पानि दङ। नोंथांमोना नायनो हागोन। बेयाव नोंथांमोना नुनो मोन्दों नायबानो जाबाय गोबां कम्पानि दङ। बेयाव नोंथांमोननो खोन्थानि आं। बेयाव दङ आदार हाउसिं फाइनान्स एलटिडि। बेयाव नोंथांमोना बेखौ नोंथांमोना प्ले स्टरनिफ्राय लानानै नोंथांमोना हरोब्ला मोजां जायो। नोंथांमोना बेखौ फनपेनिफ्राय बा गुगोल पेनिफ्रायबा नोंथांमोना सार्च खालामनानै पे खालामोबा एसे गोरोन्थि जायो, गाज्रि जायो। बिनि थाखाय जोङो नैबे लनखौ लानो थाखाय जोंहा मा बे एप्सखौ जोंहा लानानै लनखौ लानांगोन। बिनिफ्राय जोंहा बे एप्सआवनो जोंहा पेमेन्ट खालामफिननो हायो। बेयाव नायबानो जाबाय पे लन नोंथांमोना उल्था हरफिननो हागोन। बिदिनो नोंथांमोना पेटिएम बा फनपेफ्राव नोंथांमोना लननि माखासे होनाय नुगोन। बेफोरो मा प्रम'सनसो। जोंहा बेयाव प्रम'सन खालामनानै होदों जायफ्रा लायो। बिनिफ्राय जोंहा बेखौ लाथारोब्ला जोंहा नायबानो जाबाय आइडिएफसि फार्स्ट बेंक लिमिटेड। बेखौ नोंथांमोना लायोब्ला नोंथांमोना बे एप्सखौ लानांगोन। बे एप्सखौ जोंहा ओरैनो मोनो प्ले स्टराव थांनानै जोंहा लाब्लानो मोनो। बेयावनो जोंहा लनखौ लानो हायो। बिनि थाखायनो नोंथांमोना एप्सआव लानांगौ। जोंहा बेफोरबायदि पेटिएम बा फनपेआव लायोबा गोरोन्थि जायो। बिनि थाखायनो जोंहा एप्सआव लानानै नोंथांमोना लनखौ लानानै माखासे सुख' हरफिननो हायो फनपे पेटिएमजों। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअ एसेनोसै। आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामबाय। जायफ्रा लन लानो लुगैदोंमोन नोंथांमोना सिबिल स्करखौ नोंथांमोना चेक खालामगोर। बिनि उनावसो नोंथांमोना लानो नाजा। नोंथांना सिबिल स्कर गैयाबा नोंथांमोना लनखौ लानो हानाय नङा। जायफ्रा अनलाइनै लन लानो नोंथांमोना सिबिल स्करखौ चेक खालाम। आरो माखासे जोंहा लनफ्राव जोंहा 6 मान्थनि बिदिनो बोसोरसेनि जोंहा एस्टिमेटखौ बिबावोसो। जोंहा दा बेयाव सिबिल स्कर गैयाब्ला जोंहा लनखौ लानोनो हाखाया। जायफोरनि बेंकआ सिबिल स्कर गैया नोंथांमोना लानो हानाय नङा। आरो नोंथांमोना सिबिल स्कर गैयाबा नोंथांमोना बानायना ला। नोंथांमोना बारायबाय था। बेफोरबायदिनो माखासे भिडिअफोरखौ नायै नोंथांमोना माखासे नोंथांनि सिबिल स्करफोरखौ बाराय। नोंथांमोना लन लानो हागोन। आर्जेन्ट जादोंब्ला नोंथांमोना इजिलि मोनगोन। आं दाख्लैबावै नोंथांमोननो मोनसे भिडिअ होदोंमोन। जोबोद इम्परटेन्टमोन इयो। बे एप्सआव नोंथांमोना लायोब्ला नोंथांमोना जोंहा मा 1 घन्टासेयावनो जोंहा लनखौ हरो मोनो। अनलाइनाव लानाय लनफ्रा। बिनिफ्राय जोंहा अफलाइननियाथ' साननै सानथाम बेफोरबायदिनो सप्तासे बा मास मोनसे गाहाम नांगौ लन लानो थाखाय। बिनि थाखायनो नोंथांमोना अनलाइनाव लानो हागोन। सिबिल स्करफोरखौ नोंथांमोना बारायना लाबानो जाबाय। अब्ला लोगोफोर आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय नैबे भिडिअनि गेजेरजों क्लियार खोन्थाबाय। नोंथांमोना रोंखासिगोन होननानै आं सानबाय। नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै। आरो जायफ्रा गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। बेफोरबायदि गोदान नोंथांमोना भिडिअ मोनबाय थानो हागोन। आरो माखासे नोंथांमोना पेटिएमजों लन लानो नागिरदों नोंथांमोननि गोरोन्थि। पेटिएमजों लन लाना नोंथांमोना डाइरेक्ट एप्सजों ला। नोंथाङा बबे एप्सआ साबसिन नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय। जानला मानला लाना। जोंहा बिराद फ्रड जोंहा एप्सफोर थायो। नोंथांमोना ओरैनो फैसाबो जाजानो हागौ। आं नोंथांमोननो खोन्थागोन लन लानायनि माखासे मोजां एप्सफोरखौ नोंथांमोननो शेयार खालामबावगोन। नोंथांमोना नैबे गोदान आपडेट इउटुब चेनेलनि गेजेरजों मोनलांबाय थानो हागोन। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअ एसेनोसै। नोंथांमोना दासिमबो लाइक खालामाखैबा खालामदो। बेफोरबायदिनो माखासे मोजां आपडेट मोननो थाखाय नोंथांमोना लाइक खालामनानै होदो। जोंनि गोसोखौबो एसे नोंथांमोना गोजोन होनांगौ। नोंथांमोना लाइक खालामबासो जोंबो भिडिअ बानायनो मोजां मोनो। आरो नोंथांमोना बुजियाखैब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय। आं रिप्लाइ खालामफिनगोन। गुबुन इउटुबारफोर बायदि आं रिप्लाइ खालामालासिनो थाया। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअ एसेनोसै। आं नोंथांमोननो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना जायफ्रा लन लानोमोन नोंथांमोना दिनै बुजिबाय होननानै आं सानबाय।